अमर सिंह आरो दावराव देखेब बिथांमोननि जि स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआव बिथांमोना एकर्डखौ लानानै जिखिनि माने कुइसन खालामनाय बिथांमोननि नोजोराव बिथांमोननि मेगनाव गोलैया जे 2003 सनाव जि बिटिसि दानाय आरो बिनि जि एमअएस बे एमअएसआव जिखिनि इमप्लिमेन्टेसन जाबावनांगौमोन आरो बेखिनिया इमप्लिमेन्टेसन जायोबा गोबां जेंनायानो जोंहा जोबगौमोन व्हेरेस बे समाव सेन्ट्रेलाव इउपिए स्टेटआव कंग्रेस आरो काउन्सिलाव बिपिएफ सेन्टार स्टेट इउपिएनि मोनसे 3 टायार सरकार हाग्रामा महिलारिनि पावारफुल सरकार बिथाङा सासे किं मेकारमोन बै समाव बयजोंबो बाख्नायजानाय बाबा मोननाय सासे दैदेनगिरिमोन किन्तु अमर सिंह आरो दावराव देखेब बिथांमोना नुवाखिसै जे बेबायदि मोनसे पावारफुल सरकार थानाय समाव एबसुलेट मेजरिटि सरकार थानाय समाव 2003नि जि एकर्डआव 95 एडिशनेल भिलेज सोफानांगौमोन बिटिएडिआव बे 95 एडिशनेल भिलेजआ बे 15 बोसोराव सोसननायनि थाखाय कुनु स्पेसखौनो मोनासै एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि दिल्लीयाव रिभिउ मिटिं जायोमोन किन्तु बे रिभिउ मिटिङाव फैसा बिनायनिल'सो रिभिउ मिटिं जायोमोन होननानै जोङो खोनाबाय थायोमोन बेसेबां सैथो जों मिथिया किन्तु 95 भिलेजआ मानो हाबासै बिनि सायाव अमर सिंह आरो दावराव देखेबा मा बुंनो नागिरो बिनि फेलारा सोर बे बाथ्राखौ आङो अमर सिंह आरो दावराव देखेबनो प्रश्न खालामदों गुबुन मोनसे 534 गहपुराव मार्टियार जादों मासाकार जादों 1.5 लाख मानसिया अरुणाचलाव गेगं आपांनि सरकारनि टाइमाव शेल्टार लानो गोनां जादों बे समाव 2003 आरो 1993नि एकर्डआव सनितपुर बिश्वनाथ गहपुरखौ मानो सोसननायनि थाखाय मेक्सिमाम लेभेलनि मानो खस्थ' खालामनाय जादिया बा मानो बेबायदि मोनसे परिबेस लाबोनाय जादिया बे जोंनि गिदिर मोनसे सोंलु बिथांमोननिसिम आरो 3 नम्बराव जाहैबाय जे कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि इस्यु थांनाय 17 बोसोर 2003निफ्राय आरो दा 3 बोसोर टटेल 20 इयार्सआव दिनै कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ दाबो मानो रिजल्भ जायाखै 17 बोसोराव सेन्ट्रेल स्टेट काउन्सिल इउपिए माने 1 आरो 2 एनडिए 1 आव सर्बानन्द सनवाल मदिनि टाइमावबो हाग्रामा महिलारि बिथाङानो दङमोन आरो अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेबमोनाबो बै समाव बे हानजायावनो मोनसे एक्टिभ रल पलिटिकेलि बिथांमोना पजिसन लानानै खामानि मावदोंमोन बे कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआ मानो डिप्राइभ जाखो मानो दाबो रिजल्भ जायाखै 17 बोसोराव मानो जायाखै आं अमर सिंह आरो दावराव देख्रेबनायाव बिनि सायाव कुइसन खालामदों गुबुन मोनसेया जाबाय जे 39टा डिपार्टमेन्ट बिथांमोना जिखौ लानानै काउन्सिला गावनो बानायनो हानाय माने अधिकार दङ काउन्सिलनि पावारखौ लांनो नागिरदों काउन्सिला जोंनिया 39 डिपार्टमेन्टआनो जों गोसोबायदि सालायनो हायो जोंनो गासिबो क्षमता होदों सालायनो हानायनि क्षमताखौ 39 साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामनानै होबाय काउन्सिलाव माब्रै सालायनांगौ एडुकेसन डिपार्टमेन्टनि सालायनायनि रुल आरो ल'आ मा बिनि अनगायैबो पिडब्लिउडिखौ मारै सालायगोन नोङो पिएनआरडिखौ बोरै सालायगोन डब्लिउपिटिखौ बोरै सालायगोन लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ बोरै सालायगोन फरेस्टखौ नोङो एनभायरनमेन्टखौ बोरै सालायगोन बिनि 17 बोसोराव मानो ल' बानायनाय जादिया मानो रुल बानायनाय जादिया मानो मोनसेबो रुल आरो ल' मानो पास जादिया बिनि दायनिगिरिया सोर क्षमताखौथ' होबाय नोंनो साबजेक्टखौ किन्तु रुल आरो ल' बानायाबासिनो माने काउन्सिलखौ जे सालायबाय आरो रुल आरो ल' बानायोबा काउन्सिला जे मोनसे माने फुल फ्लेजेड क्षमतानि मोनसे माने बिगोमा जागौमोन बेयाव मानो फेलार जाखो दिनै बिथांमोना साल' खोथाखौ बुङो सिङाव हाबनानै मालाबा बुंफेराखै फारसेथिं बे एकर्डआव लिरनाय दङ जे लेन्ड ल' आरो रुलनि बाथ्रा 6 सिडुलनि लेन्ड ल' आरो रुलआ मा दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि प्रटेक्सनखौ जों लागासिनो दङ 6 सिडुलनि प्रटेक्सनखौबो जों मोननांगोन आरो बिनि प्रटेक्सननि रुल आरो ल'खौ 17 बोसोराव मानो बानायनाय जादिया बा 15 बोसोराव मानो बानायनाय जादिया बिनि सायाव बिथांमोना मानो प्रश्न खालामा थांनाय सरकारखौ खारन लिडारफ्राथ' दिनैबो दङ दिनै अपोजिसनाव दङ बिथांमोनाबो भइस रेज खालामनांगौ रुलिं आरो अपोजिसन काउन्सिलनि सार्थनि थाखाय कमन एजेन्डा कमन इन्ट्रेस्टआव मालाबा डिसिसन लानांगोन खामानि मावनांगोन जेखौ जोङो भारतनि लेभेलावबो कंग्रेसनि सरकार बा मालाबा राष्ट्रबादि बा सभरेन्टिनि जि क्राइसिस बा देशनि इउनिटि आरो सभरेन देशनि मोनसे सिद्धान्तनि थाखाय कंग्रेस बिजेपि जयेन्टलि बे अल पार्टि मिटिङाव डिसिसन लायो आसामावबो नोङो मालाबा कंग्रेस बिजेपि एजिपि अल पार्टि मिटिङाव डिसिसन लाबोदों आसामनि सार्थआव आसामनि माने नागरिकफोरनि बा सुबुंफोरनि सार्थआव किन्तु दिनै जों मालाबाबो बेयाव
कमन इन्ट्रेस्टआव जयेन्टलि इनिसियेटिभ लानाय जों नुबोफेराखै बिनि सायाव खिन्थु अमर सिंह आरो दावराव देख्रेबा खोथा बुङा फारसेथिं 17 बोसोराव बा 15 बोसोराव 2005 निफ्राय 2020 सनसिम जि मोनसे मिसरुल जि मोनसे भायलेन्स हिंसा जि मोनसे किलिं आरो जि मोनसे करापसन जाबाय बिनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा निमात बिथांमोना स्रि थायो बिथांमोना दिनै जिखौ नुदों बेखौल' बुङो थांनाय समाव मामोन दिनै मामोन बिनि कम्पारेटिभ स्टाडि जानांगौ आरो दिनै प्रमद बर'नि सरकारा मा मावनो हादों मा मावनो हायाखै बिनि सायावबो एनालाइसिस जानांगोन आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ जोंनो सिंगल टिचार जिर' टिचार गैया खालामनांगौ आरो टेट क्वालिफाइड टिचारफ्रा साख्रि मोननांगौ थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टआ जानांगौ आसामाव जेरै जाबायदि माने सोलिगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो इमप्लयमेन्ट जेनेरेसन माखासे पजिटिभ खामानि सुपार 50 जि मेडिकेल इन्जिनियारिंनि थाखाय बड'फानि मुङाव खालामदों UPSC APSCनि थाखाय खालामदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ प्रेस क्रेडिटबो होनांगोन आरो जिखौ मावनो हायाखैबा जिखौ दायो बिथांमोना मावनांगौ बिनि सायावबो आथिखालनि सरकारखौ दाबि आरो बयबो आपिल खालामनांगोन खिन्थु बिथांमोना एकसिटिया भाबै थांनाय समाव निमातमोन 17 बोसोराव गैया दिनै बिथांमोननि माने खुगाया गोरा जाबाय डेट मिन्स बिथांमोना दिनै आंखालाव दङ आरो राजखान्थियारि पलिटिकेल जि किलिं दंमोन बे पलिटिकेल किलिंआव 2008-9आव नैबे किलिं इनिगमा इन BTAD एबसुआ जिखौ दिहुननो बाध्य जादोंमोन बै समाव इलिगेल आर्म्सनि माने बलि जानांदों बिथांमोननि जास्टिसखौ मानो बिदिया बिथांमोना बुंदों जे उमुगाव एनकाउन्टार जादों उमुगाव एनकाउन्टार जादों येस एबसुआ जास्टिस नागिरदों गुबुन आफादाबो नागिरदों जोङो बेयाव दाबि खालामनांगोन खिन्थु 2008-9आव प्रफेसार थैबाय जार्नालिस्ट थैबाय सोरबा XBLT थैबाय XNDB थैबाय आरो साधारन समाज सिबियारि मानसिफोर थैबाय कुनु माने बिमा बिफा गैया सोर बुथारखो मानो बुथारखो सिलाया सोरनिमोन कुनु बेबायदि माने हिसाब गैया बे पलिटिकेल किलिंनि सायाव बिथांमोना निमात जायनि थाखाय NIA आरो CBI इनकुवारि खालामनो बाध्य जादोंमोन 2008 2012 2014आव बे समाव जे कमिउनेल राइट जाबाय असान्ति मोनसे थासारि बर' हारिनि धन जन मानसि दुमसि थैनो गोनां जाबाय 2012आव बर' बांगाल दावराव जाबाय 2 लाख मानसिखौ होना हरबाय होननानै फुर्ति मोनबाय बै समनि सरकारा बिनि उनाव 4 लाख मानसिखौ माने सनिया गान्धी मनमोहन सिंहनि तरुण गगैनि माने प्रेसाराव बै समनि सरकारा 4 लाख मानसि लाना फैनांबाय होना हरबाय 2 लाख लानानै फैबाय 4 लाख न' बां बानायनानै होबाय हा हु होबाय बिनि सायाव बिथांमोना दिनै जेबो बाथ्रा बुंनो नागिरा दा जों बेफोरखौ लानानै दिनै आरोबाव गोदानै हारियाव मोनसे बेबायदि गावस्रा गावस्रि थासारि खालामनो लुबैयाखै खिन्थु अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मानि थाखाय दिनै स्रि जानानै दङ कमिसन आरो करापसननि जुदि बाथ्रा बुङोब्ला IY न' गोबां IY न' बानायनाय जायाखै बै समाव जायनि थाखाय एबसुआ RTI खालामनो बाध्य जादोंमोन जब कार्डआ VCDC चेयारमेननियाव थायोमोन कुनु जब कार्ड हल्डार साधारन मानसिया आखायाव मालाबाबो जब कार्डखौनो नुवासै गासिबो फैसाखौ VCDC चेयारमेना दिहुनो आरो 1100-1500 मोनोबा 200-300 हाजिरा होनानै हरो बे थासारिखौ अमर सिंहआ मानो नुवाखिसै 125 टाकानि कम्बलखौ 1400 टाकायाव बायनाय देखायदों बेयाव 1600 टाकानि माने स्प्रे मेसिनखौ 4,500 बायनाय देखायदों आरो BTC लटारि जि स्केम जादोंमोन 650 कौटि टाका बे साप्लाइनि जि सरकार बिनि सायाव CAGनि रिपर्ट दङ बे आंनि रिपर्ट नङा आंनि खोथा नङा कन्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेला बा AGआ बिनि सायाव रिपर्ट होदों बे रिपर्टनि सायाव अमर सिंह आरो दावराव देख्रेबा मानो जेबो नुवा इलिगेल एपइन्टमेन्टनि जि बाथ्रा बुंनो गोनां जायोब्ला 2020 सननि नैबे इलेक्शननि सिगां कभिडनि सिगां 7 मार्च 2020आव साफा साफा EMआनो गावबागाव डिपार्टमेन्टआव फिक्स पेआव गोबां एपइन्टमेन्ट होदों जेराव इन्टारभिउबो जायाखै एडभार्टाइजमेन्टबो जायाखै जेबो जायाखै बे भेरि माच इलिगेल एपइन्टमेन्ट जों खोनादों बेसेबां सैथो जों मिथिया 2 लाख 2.5 लाख 3 लाख थाखा लानानै इलिगेल एपइन्टमेन्ट होदों बिथांमोननि साख्रिया दा जागोन ना जाया बा इलिगेल एपइन्टमेन्ट बे स्टेटासा मा जागोन बे मोनसे आनसार्टेन जानानै दङ एक्सटेनसन अफिसारनि एपइन्टमेन्ट जादों जोंनि मिथिनायाव आरो जों खोनादों तथ्यआ जायफोर होग्रा बिथांमोनावसो थागोन मोनसे एक्सटेनसन अफिसारनि पस्टनि थाखाय 16 लाखनिफ्राय 20 लाख थाखा लादों होननानै बे बायदिया मानो जानाय बे इलिगेल एपइन्टमेन्ट आरो एपइन्टमेन्टनि नामाव घुस लानाय बा ब्राइब लानाय बे मानो जानाय 2005आव टिचार एपइन्टमेन्ट होदों बिनि उनाव रेगुलार खालामनो थाखाय बिथांमोननिफ्राय फैसा लानाय जादों भेरि माच इलिगेल 2019आव कन्ट्रेक्चुएल टिचार जायफोर हाई स्कुल आरो हाई सेकेन्डारियाव मावनानै दंमोन साथाम
बिथांमोननि रेगुलाराइजेसननि बा पार्मानेन्ट भेकेन्सि फिलआप खालामनायनि थाखाय 2 लाख सासेनाव फैसा लादों होननानै जायफोर होग्रा बिथांमोनानो जोंनो खिन्थादों मालाबा अफिसाव मालाबा हटेलाव मालाबा बबेयावबा बे मानो जानाय आरो बे बाथ्राफोरनि सायाव दावराव देख्रेब आरो अमर सिंहआ मानो निमात दा बेखायनो हारियाव जाहाथे असान्ति थासारि लाबोफिना जों बे बाथ्राफोरखौ बुंफिननो गोसो गैया किन्तु दिनै अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना जेरैबायदि मोनसे थासारि सेन्सेसन लाबोदों बेयाव बिनि प्रत्युत्तर बिनि रिप्लायाव बुंनो बाध्य जादों आरो जोङो बे थासारिफोरखौ बावगारनानै खौसेथि आरो शान्तिनि परिबेस लाबोनायनि गेजेरजों बर' हारिखौ बड'फानि आदर्शजों बड'फानि फिल'सफिजों बुहुमाव गेरेमसा माहारि मास्टार रेस दानाय आरो आल्टिमेट जोंनि जि थांखि जों जे आबुङै उदाङै थांना थानांगौ आल्टिमेट जोंनि जि एरेन्जमेन्ट बेखौ मोननायनि थाखाय बिएससिनि उनाव बिटिसिआव फैबाय बिटिसिनि उनाव दिनै बिटिआरनिफ्राय आरो आथालसे जों थांबावोबानो जों आल्टिमेट टारगेटआव सौहैगोन दा बेखौ जोङो खावलायो जे इउनिटि आरो शान्तिनि थाखायसो बयबो खामानि मावनांगौ गावस्रा गावस्रि खालामनायनि बाथ्रा गैया आरो जायनि थाखाय हाग्रामा महिलारिया 2013 सनाव जेराव एनडिएफबिनि एबसुनि आन्दलन जाबाय थादोंमोन बे समाव जि इउनिटिनि थाखाय 50टा अर्गेनाइजेसनखौ क'क्राझाराव लिंनानै बिथाङा सावरायदोंमोन एबसुआ बेयाव सापर्ट होदों बाहागो लाहैदों 2018 सनाव उदालगुरि हायार सेकेन्डारियाव इउनिटिनि थाखाय आरो मुभमेन्टनि सलुसननि थाखाय बड'लेण्ड आन्दलननि समाधाननि थाखाय जि साहित्य सभा एबसुआ हांख्रायनाय बेयाव हाग्रामा महिलारिनि बिपिएफ हान्जा बा सरकारनिफ्रायबो बाहागो लाहैदों 2023नि नैबे एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट डिलिमिटेसननि टाइमाव एबसुआ हांख्रायनाय बायदियै इउनिटि आरो जोंनि राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि सार्थआव बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गासै बर'नि माहारियारि गौथुमफोरा बरमा कलेजाव बाहागो लादों बेफोरसो हारिनि मोनसे ग्रेट खामानि आरो बे खामानिफोरखौ लानानै बर' हारिया जोङो खौसे हाबा मावलांनांगौ बेसो जोंनि मोन्थोर दा बेखायनो दावराव देख्रेब आरो अमर सिंह मोना जि मोनसे थासारि लाबोनो नागिरदों बर' हारिया रावबो बुजियै गैया गोबां गोरों गोरा सुबुंफोरा आरो गोबां जायफोर लेमेन साधारन सुबुं जोंनो फन खालामहरदों जोंजों सावरायदों जे दावराव देख्रेब आरो अमर सिंहालाय माथो खालामनो नागिरदों बिथांमोना हारिखौ नेतृत्व होनायनि माने बबे लामाजों थांनो नागिरदों आरो बिथांमोना सोरखौ रिप्रेजेन्ट खालामदों बिथांमोना दिनै गुरब्ला नुजानानै मोनसे समाव स्रि थानानै बिथांमोना भबिष्यतआव बर' हारियाव दाङाबाजि लाबोफिननो नागिरदों नामा बेबायदि सोंलुखौ जोंनियाव सोंहरदों दा बिनि फिननायखौ अमर सिंह आरो दावराव देख्रेबासो होनो हागोन आं बेखिनिखौनो बुंबाय गोजोन्थों आं नुदों जे अमर सिंह आरो दावराव देख्रेब बिथांमोना गावसोरनि जि स्टेटमेन्टनि गेजेरजों बिथांमोननि जि माने बुंनाय बे बुंनायाव बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामनायनि खोथाखौ बिथांमोना रायखांदों दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोननि जि स्टेटमेन्ट बेखौ टटेलि रिजेक्ट खालामो स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो कुनु कारनाव जाहाथे अमर सिंह आरो दावराव देख्रेबमोना डिनाउन्सनि सोदोबखौ जाहाथे रिपिट खालामा कारन बिथांमोना नैतिक अधिकार गैया एनडिएफबिनि सोमावसारनाय 34 इयार्सनि आरो एबसुनि सोमावसारनायनि सायाव बिथांमोना डिनाउन्स खालामनांगौ होननानै जि दाबि दैखांनाय बे सोदोबखौ इउज खालामनायनि नैतिक अधिकार बा मरेल राइट गैया होननानै जोङो बुङो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बे सोदोबखौ बाहायनानै एकर्डखौ डिनाउन्स खालामनायनि जि बाथ्राखौ बाहायनानै एबसु आरो एनडिएफबिनि मार्टियारखौ अपमान खालामनाय जादों बेयो मोनसे महापापनि खामानि मावदों होननानै आङो बुंनो सानो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना बे सोदोबखौ उइद्र' खालामनांगौ आरो बिनि सायाव बर' हारिनियाव निमाहा बिनांगौ थामथि बाथ्राया जाहैबाय जे बिथांमोना नैबे 2020 जि एकर्ड जाबाय बे आन्दलनाव बिथांमोना बाहागो लायाखैमोन आरो बिथांमोना माने साफा साफा दिनैनि समाव ट्रेटर हिसाबैसो दिनै खामानि मावगासिनो दङ बिनि अनगायैबो आं नुदों आरो जोंनि बयबो मावथिफ्रा माने टेलिफन खालामनानै आंनियाव खबर लादों जे दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै प्रमद बर' बायदि बिथाङा माने जेरैबायदि मोनसे सन्देरनानै दाजाबनानै माने सरकार आरो बेसरकारि आफादनि गेजेराव आरो माने एबसुआव बिबान लाग्रा मानसिफोरखौ जि मोनसे बदनाम खालामनायनि जि मोनसे परिकल्पना जि मोनसे प्लेनिं जि मेलाइन खालामनायनि मोनसे जि परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों बे बाथ्राया टटेलि माने फल्स आरो बे बाथ्राखौ लानानै आङो स्ट्रंलि बुंनो नागिरो जे
दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनांगौखायनो आरो हारिनि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनांगौखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै एबसुनि साफ्रोमबो मावथिफ्रा सेल्फलेस भलुन्टारि खामानि मावगासिनो दङ। दिनै जोंनि एबसु अफिसा, जोंनि जिल्ला, जोंनि इउनिट, जोंनि आनसलिक अफिसा बर' हारिनि थाखाय जोङो जेरैबायदि बावसोमनानै खामानि मावदों बिनि सायाव अमर सिं आरो दावराव देख्रेबा मालाबा खबर लादों नामा? जोंनि मेल मिटिंखौ खुंनो थांनायाव जों माबायदि खामानि मावनो गोनां जादों अमर सिं आरो दावराव देख्रेबा खबर लादों नामा? आरो बेखायनो आं बुंनो सानो क्लियारलि जे बिथाङा बुंदों जे दिपेन बर'आ रां आरजिनायनि थाखाय बा राजखान्थि गादि लानायनि थाखायसो दिनै खामानि मावगासिनो दङ होननानै। आंनि स्पस्ट मतामत, आंनि स्पस्ट स्टेटमेन्टआ जाहैबाय जे एबसु आरो बर' हारि लोगोसे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सार्थआव 2022 सनाव दुलाराय 2021 सनाव साबजेक्ट टिचारनि साख्रिखौबो आङो नागारनानै हारि आरो समाजनि खामानि मावनो जाहाथे समखौ आङो बांसिन मोनो बे खामानिखौ आङो गावनो डिसिसन लानानै मावदों। गुबुन फारसेथिङै 2020 सनाव बिटिआर एकर्डनि उनाव रौता समस्ति बा उदालगुरिनि बा बिटिआरनि जिकुनु मोनसे समस्तियाव जोंनि बारग' दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि राजखान्थि बा सरकाराव थानानै माहारि सिबिनायनि थाखाय खामानि मावहैदों, सेम प्लेनिं पलिसिखौ आंबो लानो हायोमोन, आंबो गेलेनो हायोमोन। बे समाव रौता समस्तियाव कन्टेस्टेन्टआनो गैयामोन, नाथाय आं बेखौ मावाखै। 2021 नि एमएलए इलेक्सनाव उदालगुरि समस्तिनि मोनब्रै समस्तियाव जायखिजाया समस्तियाव आङो गेलेनो हायोमोन, किन्तु एकर्डनि सार्थआव आरो लोगोसे नैबे जि हारिनि सार्थआव बेखिनिखौ सेक्रिफाइस खालामदों। बेखायनो रायजो राजानि सिगाङाव आंखौ आरो आंखौ लानानै एबसुनि मावथि बिबानगिरिफोरखौ बेबायदि माने थिखा थुख्लि मावदों, ओरैबायदि मावदों होननायनि जि मोनसे मेलाइन खालामनो नागिरनाय जि अमर सिं आरो दावराव देख्रेबनि जि मोनसे प्रपागान्डा, जि अपप्रचार, बेयो टटेलि बेसलेस। आरो बिथाङा एबसु अफिसाव थांनानै नायो, एबसु अफिसाव मा जादों, मा लोंदों, हारिनि थाखाय बोरै बावसोमदों, बिनि थाखाय बिथांमोना हुस दंना गैया आं बिथांमोननियाव प्रश्न खालामनो लुबैयो। आरो दिनै आं बे बाथ्राखौबो क्लियारलि बुंगोन जे अमर सिं ब्रह्मआ थांनाय 30 बोसोराव बिथाङा मास्टार मावनानै बिनि उनाव हाग्रामा महिलारिनि आशीर्बादाव इन्सपेक्टर अफ स्कुल माने स्कुल इन्सपेक्टर एसआइ मोनबाय, बिनि उनाव आइसिबिअ जाबाय। बे 30 बोसोराव अमर सिंहा आंखाल गैयामोन साख्रि मावनाय समाव। 17 बोसोर बिपिएफनि सरकारनि समाव बिथाङा आंखाल गैयामोन, किन्तु दिनै बिथाङाव आंखाल नुजादों। बे बाथ्राखौसो जों सोंनो लुबैयो। आरो फारसेथिं आंनियाव जि रिपर्ट आरो तथ्य दङ, माने जायफोरा जोंनो रिपर्ट हरदों, आं खोनादों, आं मिथिदों जे इभेन बिथाङा सासे कराप्टेड आरो कमिसन लाग्रा मानसि, माने स्टुडेन्टनिफ्राय आरो सोरबा गार्जेननिफ्राय जुदि एटेस्टेड खालामनांगौ जायोब्लाबो दिनैनि टाइमाव सेल्फ एटेस्टेडआ जायो। बै समाव सोरबा माने नोङो गेजेटेड अफिसारनि माने सिगनेचार नांगौमोन, मेडिकेल अफिसारानो जा बा सोरबा अफिसारानो जा। इभेन बिथाङा एटेस्टेड खालामनायनि नामाव 100, 200, 300 थाखा लानाय बेबायदिबो तथ्य दङ होननानै जोंनो माखासे मानसिफ्रा मिथिहोदों। दा बेखायनो अमर सिं माने जिखिनि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राया टटेलि माने बेसलेस आरो बिथाङा सेल्फ सेन्टार्ड सासे निकृष्ट आखुनि माखासे बर'नि सकल्ड इन्टेलेक्सुवेल गावखौनो जायफोर बुंनानै लायो बिथांमोना थारैनो हारियाव गावस्रा गावस्रि, हिंसा हिंसि आरो हारिनि गेजेराव मोनसे दाङाबाजि सृष्टि खालामनायनि थाखाय दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो जुक्तिनि आधाराव, संबिधानिक बेबस्थानि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि राजखान्थियारि आरो संबिधानिक मोन्थाइनि सायाव बेस खालामनानै गासै भारतनि संबिधानाव जिखिनि 6थि फारिलाइनि जिखिनि बेबस्थाफोर दङ बिनि सायाव जोङो फिदै रिप्लाइ आरो रायजो राजाफोरनो जों मेसेज होबोदों। 93 नि एकर्डआव मा दङमोन बिनि सायावबो जों बुंदों। 2003 नि एकर्डआव मा दङमोन बिनि सायावबो जों क्लियार बुंदों। 2020 नि एकर्डआव मा दङ बिनि सायावबो जोङो खुनु दोनखोमायालासिनो गासैबो बाथ्राया ब्लेक एन्ड व्हाइट जिहेतु दङ आरो सैथोखौ आधार खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जिखिनि मावनो गोनां बेखौ जोङो
मावबोगासिनो दङ आरो रायजो राजाखौ जोङो गोदो जेरैमोन दिनैबो गोथौ फोथायनाय लाखिनानै रायजोनि आफाद हारिनि आफाद आरो बर' हारिनि माहारियारि गौथुम हिसाबै जों हाबा मावबोदों। नाथाय अमर सिं आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना हारियाव दिनै जि मोनसे सेन्सेसन लाबोनायनि थाखाय जि परिकल्पना खालामदों बिथांमोना सिदायै हायाखै खायलेङै आक्रमण खालामदों मालाबा खायलेङै हायाखै उनथिंजायनिफ्राय आक्रमण खालामदों बेबायदि थासारिफोरखौ ससियेल मिडियायाव गावसोरखौनो बांसिन माने जाहिर खालामनानै बुंनाय जों नुनो मोन्दों। आरो बेखायनो आं बुंनो सानो जे बिथांमोना जि मोनसे डिबेटनि मोनसे टाइमलाइन होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ खावलायदोंमोन जे नोंथांमोना नोंथांमोननि जुक्तिखौ हो हाइकर्टनि सुप्रिम कर्टनि बिउरोक्रेट्स लानानै नोंथांमोना नोंथांमोननि जुक्तिखौ हो। दा बिथांमोना जि बाथ्राफोरखौ लानानै बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद माहारिनि गौथुम बियो इन्डिभिजुवेल सोरनिबा बेक्ति संगठन नङा आरो माहारिनि मर्यादा आरो माहारिनि सेन्टिमेन्ट इमसनखौ लानानै जों हाबा मावबोदों। दा बेखायनो बिथांमोना सानदों जानांगौ जे अमर सिं आरो दावराव देख्रेब मोना जे बे डिबेटआव देरहानानै गल्ड मेडेल लानानै फैगोन आरो कुरुक्षेत्रनि दावहा देरहानानै फैगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे अमर सिंआ कालिदासनि सल' बायदि जे माने बिजौआव गाखोनानै गुदियाव दंफां दानग्रा मानसि हारिखौ बिथाङा गुरियाव दाननानै माने गावनि आखाइ मुथियाव लानानै माने संसार जानाय बा गावखौ लिडारशिप दिन्थिनायनि मोनसे सिमां नुदों जानांगौ। बियो माने टटेलि बे सिमाङा मालाबाबो माने सैथो जानाय नङा बे बाथ्राखौ जों फोरमायो। बिटिसि आरो बिटिआर एकर्डखौ बिथाङा सान हर फरायदों आंनि बुजिनायाव बिथाङा जिखिनि बाथ्राफोरखौ जुक्ति होबाय थादों। दा सान हर फरायोब्ला डेफिनेटलि मोनसे सिनेमा फैदोंमोन हिन्दी सिनेमा जे माने बे सिनेमाया जाहैबाय जे लगे रहो मुन्ना भाई जेराव सन्जय दत्तआ महात्मा गान्धीनि सायाव सान हर फरायनानै बिथाङा हलुसिनेसनाव गोलैदोंमोन जेराव थाङो बेयावनो बे महात्मा गान्धीखौ नुदोंमोन। दिनै बिटिआर एकर्डनि भुटआ बिथांखौ होसोदों आरो बे बिटिआर एकर्डआव जे सिमा बारायनायनि बेयाव मोनसे क्लज दङ आरो क्लज हिसाबै 41 गामिखौ सोसननाय जाबाय। बे बिटिआर एकर्डआव सिमा बारायनायजों लोगोसे थाखानाय जोंनि समस्ति आरो गोदान सोजानो गोनां समस्तिनिफ्राय जे 46 नमिनेटेडखौ लाफानानै जे काउन्सिलनि माने समस्ति बेखौ आप टु 60 सिम एनहान्स खालामनाय जागोन। अर्थात 40 इलेक्टेड मेम्बार्स आरो 54 इलेक्टेड मेम्बार्स बे बाथ्राफ्रा तन्न तन्नयै क्लियारलि बेयाव बेबस्था आरो बेयाव एरेन्जमेन्टआ दङ। दा बेफोरखौ लानानै बिथांमोननियाव सैज' हायाखै होननानै आं सानो। आरो फारसेथिं जे 39 दा एक्जिस्टिं जि डिपार्टमेन्ट दङ बियो बारायनानै 42 माने जागोन आरो माखासे एडिशनेल साबजेक्टफ्रा बेयाव हाबगोन। बिटिएडि जि माने एरिया अफ डिस्ट्रिक्ट्स दङमोन बे एरिया अफ डिस्ट्रिक्टनि नमेनक्लेचारा बिटिआर जागोन। बे मोनथाम मोनसे संशोधन बा एमेन्डमेन्ट बेयाव फैगोन आरो एज इट इज बिटिसिआव जि दङ एज इट इज बिटिआरनि एकर्डआव जि दङ बे एकर्डनि माने जिखिनि क्लज बिनि इमप्लिमेन्टेसना बेबायदिनो माने क्लियार काट। दा बेखायनो बिथाङा जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों जुक्ति गैयै बाथ्रा। आरो नोंथांमोना नैबे जे पिआइएल बिथांमोना होदों नैबे कपिया बे गुवाहाटी हाइकर्टआव पिआइएल नं 2021 आरो बे 2021 नि पिआइएल केस बिटिआर एकर्डनि सायाव जि होदों बे एकर्डआव बिथांमोना एकर्डखौ नाल एन्ड भइड खालामनो एकर्डखौ धंस खालामनो थाखाय जि मोनसे कनस्पिरेसि खालामदों आरो बे कनस्पिरेटर मानसिफ्रा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों जायफोरा एकर्डखौनो एक्सेप्ट खालामनो हायाखै। आं अमर सिंखौ सोंनो नागिरो अमर सिंआ सोर आरो जुदि अमर सिंआ बिटिआर एकर्डखौ बियो एग्रि खालायोबा वी आर रेडि टु डिबेट। गुवाहाटी हाइकर्टआव थानाय बा सुप्रिम कर्ट अफ इन्डियाआव थानाय जि पिआइएल पिटिसन माने राइटार्स एकाडेमिया होदों अमर सिं ब्रह्म मोना होदों बे पिआइएल पिटिसनखौ जुदि उइथड्र खालामनानै बिथांमोना जुदि प्रमान खालामनो हायोब्ला होमबानिया दुलाराय बर' फरायसा आफादा अमर सिं दावराव देख्रेबमोनजों डिबेट खालामनो थाखाय जों रेडि। आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ धंस खालामनो थाखाय सिनस्रि सिमफायनो थाखाय बर' हारियाव युथनि जि मोनसे सक्ति हारिनि जि मोनसे सिनस्रि जों बुंदों जे हारिया फार्स्ट बिनि उनाव आफाद बिनि उनावसो इन्डिभिजुवेलनि बाथ्रा आरो बे एबसुनाय आफादखौ
जि आफादाव बड'फाया खामानि मावदों, जि आफादाव कनकेश्वर नार्जारि, बानेश्वर बसुमतारिया खामानि मावदों, बे आफादखौ सिनस्रि सिमफायनो नागिरनानै दिनै माने बिथांमोननि नेतृत्वआवनो बनसुनाय फरायसा आफादखौ बिथांमोना दादों। आरो बे बनसु फरायसा आफाद दाग्रा मानसिफोरा दिनै जोंजों डिबेट खालामनो ओंखारदों। आरो बेखायनो जों खावलायो जे मोनथाम जोङो बिथांमोननो कन्डिसन होदों। बिटिआर एकर्डखौ मानिना मानिया बिनि थाखाय क्लियार फिननाय होनांगौ। 2 नम्बराव जाबाय सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव होनाय पिएल पिटिसनखौ उइथड्र खालामनानै बिथांमोना दिन्थिनांगौ। 3 नम्बराव जाबाय जे बनसुखौ मानो दानाय, जोंहा बनसुजों कुनु सुथुर गैया, किन्तु मानो दानाय, मा प्रयजन दङमोन, बिनि सायाव बिथांमोना जोंनो तन्न तन्नयै रिप्लाइ होनांगौ। आरो जोंनि मिथिनायाव अमर सिं आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दङ होननानै जों साना। किन्तु बिथांमोना जि कन्डिसन होदों, जोंनि कन्डिसनखौ जुदि मानिना लायोब्ला जोङो बेयाव जोङो रेडि, खारन बिसोरनि महरा आलादा, गस्लाया आलादा। आरो फारसेथिं बिथांमोना बर' हारिखौ गुबुंले खालामनायनि माने प्रक्रियाखौ जेब्लाबो नाजाबाय थादों। आरो बिथांमोना हारिखौ थगायनानै गावसोरखौनो लिडार होननानै जाहिर खालामनो नागिरदों। दा बेखायनो बिथांमोना असान्ति लुबैग्रा आं बुंनो सानो। आरो बे बाथ्राखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे बुरलुंबुथुराव गोबां दै फैबाय, गोबां दै बोहैलांबाय, गौरां दैसाजों गोबां दै फैबाय, गोबां दै बोहैलांबाय। आरो दैज्लां मेसें मालाबा बेयाव बर' हारिनि जोंनि मुंख्लंनि थैजों बेनि दैया गोजा जादों। माब्लाबा बेयाव जेखौ दैख्लं खुंगुर बसुमतारिया मेथाइ हिसाबै खनदोंमोन, माब्लाबा दैज्लांनि हाब्रुजों गौरांनि दैया सोमखे जादों। किन्तु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो दिदोम, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो गोमजोर। आरो हारिनि थाखाय जोङो बावसोमग्रा हारिनि जों दाहाल, बेयाव जोङो रावनिबो थाखाय जोङो बेबायदि जोंनियाव कुनु रिजार्भेसन गैया। जोङो हारिनि सार्थआव जिखिनि खामानि मावनांगौ जोङो बावसोमनानै दाहाल बायदि जोङो हाबा मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै बर' जिखिनि जोंहा पर्टेल चेनेलफोर दङ बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो मोननैसो बाथ्रा जोङो फोरमायनो नागिरदों। आरो माखासे जोंनि जे रिप्लाइ, माखासे बाथ्राफोरखौ लानानै जे बितर्क खालामबाय थादों बिनि जों रिप्लाइबो होगोन। गुबैयै 2024आव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुम्मा 52थि जि बोसोरसालिया थान्दै जख'न्थाइ, बियो गलाघाटनि तेलिसाल आरो बे हिरिम्बा फोथाराव बियो खुंजागोन। आरो बे हिरिम्बा नोगोराव खुंजानो गोनां जि थान्दै जख'न्थाइ बिनि जे डेलिगेट सेसन, बेयाव जोंहा आफादारि गोबां माखासे आयदाफोरखौ लानानै जों गोथौयै आरो गुवारै सावरायगोन। आथिखालाव जोंनि दख'रा जिल्ला आरो गुबुन गुबुन इउनिट कमिटिनि थान्दै जख'न्थाइ आरो एनुवेल कनफारेन्सआ सोलिबाय थादों। फैबाय थानाय जोंनि जे थान्दै जख'न्थाइ 56 बेयाव माखासे जोङो गोथौ आरो माहारिनि जिखिनि गोनांथार बिथिंखौ लानानै जों थांखि आजावगोन। गुबैयै जोङो सावरायबाय थादों आरो बेखौ जोङो सावरायनानै जोङो डेलिगेटआव थांखि आजावगोन जे बड'लेण्ड मार्टियार ट्रास्ट, जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायाव आलादा रायजोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं नखरफोरनि बिथांमोननि माखासे बिथिङाव जि मोनसे थासारि सम सम आरो गोबां बिथिङाव जि नुजाथियो, जे देहायारि जेंना, इमारजेन्सि माखासे थासारिफोर, एक्सिडेन्टेल जि केस, बे थासारिफोरखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा हिसाबै जोङो बे ट्रास्टखौ एबसुनि बेन्दोङाव बानायनायनि थाखाय जोङो सावरायबाय थादों। आरो गुबुन मोनसे बेजोंनो लोगोसे बे ट्रास्टजोंनो लोगोसे आथिखालाव जायफोर एबसुनि इउनिट, आनसलिक, डिस्ट्रिक्ट, स्टेट कमिटि, इउनिभार्सिटि कमिटि आरो मिरु आफादसिम जाय बिबानगिरिफ्रा दिनै खामानि मावबाय थादों, बे बिबानगिरिफोरनि जि आथिखाल मोनसे थासारियाव जोङो बायदिसिना देहायारि जेंनायाव, हेल्थ जेंनायाव गोलैयो, मालाबा जोङो अपारेशन खालामनो गोनां जायो, हस्पिटालाइज इमारजेन्सि केस जानो गोनां जायो, एक्सिडेन्टेल माखासे केसेसफोर फैयो। बेयाव इमारजेन्सि हिसाबै बिथांमोनखौ जोङो मदद खालामनो मालाबा जोङो माने आख' फाख' बा हास'वा हास'वा जायो, जिहेतु जोंनियाव बेबायदि फाइनान्सियेल पुँजि बा बेबायदि मोनसे सापर्ट सिस्टेम जोंनियाव गैया। दा बेखायनो जोङो बयबो लोगो नांलायनानै खांलायनानै बा वेल विजारफोरनिफ्राय जोङो मदद होलायनानै बे थासारिफोरखौ जोङो बारबोदों। दा बेखायनो मोनसे पार्मानेन्ट नेचारनि
बड'लेण्ड मुंख्लं ट्रास्ट बा बड'लेण्ड माने शहीद न्यास असमियाव जों जुदि बुङोब्ला बेबायदि मोनसे खालामनायनि गेजेरजों जोंनि आथिखालाव मावबाय थानाय एबसु बिबानगिरिफोरनि माखासे इमारजेन्सि जेंना आरो मुंख्लं नखरफोरनि बे जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे परिकल्पना जों खालामदों आरो बेखौ थान्दै मेलाव जों सावरायनानै सिद्धान्त लागोन। नैथिया जाबाय आनएमप्लयमेन्ट जिखिनि दानि जे थासारि एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट आसामाव 26 लाख एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट दङ। आसाम सरकारा 1 लाख एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा बुंदों किन्तु दासिम बिथांमोननि हिसाब होनाय बायदिब्ला 70,000 बिथांमोना बे एपइन्टमेन्टनि प्रक्रियाखौ खालामबाय आरो जोंनि खावलायनाया जाहैबाय जे बिटिआरआवबो जि मोनसे 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि जे एपइन्टमेन्टनि प्रसेस बेखौ गोख्रैनो खालामनांगौ बेखौ दाबिखौ जों दैखांबोदों आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै गासैबो सुबुङा सरकारि साख्रि मोनजोबगोन बा बयबो सरकारि साख्रि मावनो गोसो बेबायदि माने नंजोबा। जायफोरा गभर्नमेन्ट जबाव थांनो गोसो बिथांमोना बेखौ चइस खालामनानै लायो आरो जायफोरा सेल्फ एमप्लयमेन्ट जेनेरेसन गावनो रां आरजिनानै बा माखासे एन्टारप्रेनिउरशिप लाइनाव जाय खामानि मावनो गोसो बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट खालामनायनि थांखिजों फैबाय थानाय 2024 मायथाइयाव 1 लाख इयुथखौ 1 लाख बर' इयुथ जायफोरा सोलोंथाइ लाबाय जायफोरा ड्रप आउट जाबाय बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं फेसिलिटि फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन जायफोरो राङारि फसंथानफोर दङ गभर्नमेन्ट सेन्टार स्टेट गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो जोंनि लकेलाव आरो जायफोरो ट्रेनिं इन्स्टिटिउट दङ जायफोरो ट्रेनिं होयो जेरै IIT जेरैबायदि नोङो SI माने PRD दङ स्टेटआव पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि बेबायदि माखासे फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन आरो ट्रेनिं इन्स्टिटिउसनखौ लाफानानै इयुथ एन्टारप्रेनिउरशिप एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेसन प्रग्राम मोनसे जोङो लन्च खालामनायनि थाखाय परिकल्पना खालामदों आरो बेखौ जोङो डेलिगेटआव सावरायनानै थांखि लागोन। गुबुन मोनसेया जाहैबाय जे ओरिएन्टेसन मोनसे पार्मानेन्ट केम्पास बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गायसननो थाखाय बेखौ जोङो सावरायबाय थादों आरो 2024आव बेखौ जों मोगथां महराव होनो थाखाय जोङो थिग खालामदों। दा बेखायनो मेडिकेल इन्जिनियारिं आरो सिभिल सार्भिस लोगोसे आदार कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय पार्मानेन्ट ओरिएन्टेसन केम्पास बेयाव गायसननायनि गेजेरजों मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे मोनसे कलेजखौ जोङो फिडार इन्स्टिटिउट बा सिस्टार इन्स्टिटिउट हिसाबै एडप्ट खालामनानै गासै जोंनि ओनसोलाव थानाय कलेजफोरजों लोगोसे इउनिभारसिटियाव जोङो ओरिएन्टेसन केम्पास जों आरम्भ खालामनो थाखाय थिग खालामदों। लोगोसे जोंहा बर' आइजो जथाय आफाद बा गौथुम जोङो मोनसे दानानै लानाय दङ आरो बेखौ मोनसे फुल फ्लेजेड स्टेटास जों होनांगोन। दा बेखायनो जोंनि बर' बिमाफोरनि बा बर' आइजोफोरा गावनि जिउआव आरो समाज आरो हारि थांना थानायनि जिउआव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायाव माहारि आरो जोंनि समाजनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन होनांगौ बा हाबा मावनांगौ बे बिथिङाव मोनसे प्लेटफर्म बानायनायनि जोङो मोनसे प्लेनिं खालामदों आरो बेखौ जोङो डेलिगेटआव बेखौबो जोङो थांखि आजावगोन। मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन आथिखालाव जों बेयो सोलिबाय थादों 2006 मायथाइ बा 7 मायथाइनिफ्राय बियो 2023 मायथाइसिम बियो कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। बेखौ एसे रिनिउड एसे रिफ्रेश खालामनानै बांसिन इफेक्टिभ खामानि मावनो हानायनि मोनसे जोङो गोदान मोनसे बेयाव मडेल होनानै हाबा मावनायनि थाखाय जोङो 2024आव जानो गोनां 52थि थान्दै जख'न्थायाव बे गासै मोनबा जि मोनसे प्लेनिं थाखानाय जोंनि जि मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन बेथ' थाखाबाय आरो बेयावनो माखासे जोङो गोदान एजेन्डा जोङो तयार खालामनानै बांसिन आरो हारिनि माने नांनाय बायदि खामानि मावलांनो थाखाय जोङो थांखि आजावगोन। गोजोन्थों। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गाहाय मावखुलि बड'फा हाउसनिफ्राय फैबाय थानाय बरदिन जि गोथार ख्रिस्टमास दङ बिनि थाखाय आरो लोगोसे गोदान बोसोर 2024 आरो फैबाय थानाय मागो दमासि जथायहै दुलाराय बर' माहारिनि गासै सुबुंफोरनो आरो रायजो राजानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोथारै जोङो खुलुमनाय हामलायनाय आरो गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों जाहाथे गोथार बरदिननि गेजेरजों बा गोदान बोसोरा 2024आ बयनिबो थाखाय सुखु गोजोन जायो बयबो जाहाथे
गावबा गावनि लाखानाय हाबाफारिफोरखौ मावलांनो हागोन आरो बयनिबो न'खराव गोजोन खौसेथि अनलायनाय फैथों आरो हारियाव जाहाथे गोबां माखासे हाबाफारिफोर लानानै जाहाथे बर' हारिया 2023 मायथाइयाव जिखिनि जोङो मोनबाय जिखिनि जेंना जेंसिजों जोङो सौसिबोबाय 2024 मायथाइया जाहाथे जोंनि थाखाय हारिनि जौगानायनि आरो हारिनि खौसेथिनि बोसोर जाथों जों बेखौ गुबैयै जोङो हामलायनायखौ हरदों आरो खावलायदों लोगोसेनो गोथार बरदिननि गेजेरजों अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय आरो बयनिबो जिउआव जाहाथे गोजोन थासारि फैयो बेखौनो जोङो खावलायहरबाय आरो आनान गसाइनियावबो आफा इसोरनियावबो जों आर'ज गाबबाय।